लोगोफोर नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखाबायानो आरो नोंथांमोना बे मानसिखौ सिनायदों सिनायाखै मोनथिला थाम्बनेलाव होनायखौ थ' जिखियानो जाया मानोथो नोंथांमोना मोनसे भिडिअ दिन्थिग्रोना लानि बे भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय आरोना माने सिगारेट सोबनाय आरोना बे सिगारेट सोबनाय भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय। नोंथांमोनाथ' बे मानसिखौ नुबाय नाथाय नोंथांमोना सिनायदों सिनायाखै नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरलाय सिनायदों सिनायाखै आरो सिनायाखैबा नोंथांमोना मोनसे भिडिअ क्लिप्स मोनसे दिन्थिबावनि आरोना नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोना लाबानो जाबाय। बिदिब्ला नायदो बे भिडिअ क्लिप्सखौहाय। तो लोगोफोर नोंथांमोनाथ' बे भिडिअ क्लिप्सखौ नुबाय नाथाय नोंथांमोना सिनायदों सिनायाखै मोनथिला सिनायाखैबा आं बुंना होनोसै सोर थाम्बनेल टाइटेलाव ओरैनो लिराखै 5K होननानै माने बे 5Kआनो जाहैबाय खनसे बे गुवाहाटीयाव हमजानाय सिख्लाया आरोना बे हमजानाय सिख्लाया माने सिगारेट सोबगासिनो आरोना मायाव सोबदों आं बेखौ मोनथिया आरोना थ' नोंथांमोननिफ्राय दिन्थिखाबायानो फार्स्टआवनो माने सिगारेट सोबनाय भिडिअखौहाय बे 5K 10K बे खनसे हमजानाय आरोना गुवाहाटीयावहाय हमजानाया थ' बेनिनो आरोना बे भिडिअआ आं बे भिडिअखौ फेसबुकआव मोनदों फेसबुकआव मोननानै नोंथांमोननो दिन्थिनो होननानै बे भिडिअखौ खालामनाय जाबाय आरोना नोंथांमोना सिनायदों सिनायाखै दाना कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरोना थ' बेनोमोन भिडिअआ थ' नै सान्दुंबो ओंखारबाय आं माने मर्निंनि भिडिअ खालामफैदो एसे बेनिखायनो मेगनफोरखौ बुलाव बुथाव नुदों आरोना थ' जिखियानो जाया माथो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन जास्ट ओरैनो नर्मेल जाबाय नर्मेल माने सिगारेट सोबनाय भिडिअखौ दिन्थिबाय आरोना नोंथांमोननो माने फेसबुकआव हथाते मोनबाय फेसबुकआव मोननानै डाउनलड खालामनानै नोंथांमोननो दिन्थिबाय आरोना दाना नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय सिनायदों सिनायाखै बे मानसिखौहाय 5K होननानै खनसे हमजानायालाय गुवाहाटीयाव बेनो आरोना सिख्लाया थ' जिखियानो जाया माथो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन जास्ट नर्मेल गुसुं भिडिअ जाबाय आरोना थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो मैयानि भिडिअफोरखौ दानि आपल'ड खालामनायखौ नायाखैबा बे डिसक्रिपसन लिंक होनानै गासिबो थां आरो नायब्लानो जाबाय बाय।